रायजोफोर बङाइगाव शुटिं खालामफैदों इनिफ्राय मैया सानसे थांबाय दिनै नैथि सान इनिफ्राय बे नैथि सानाव बिराद इन्टारेस्टिं जादों बयबो माने फायखानाखौल' गोसोखाङो इनिफ्राय बयबो नंनाय नङैनि खिनायल' जादों आरो खिनो थांनाय माने प्रलब पटब होनगासिनो रावनाबो लासै जायाखै दद्र' नै बेनाबो गहां गहांसो जादों दा मिनिगासिनो ओरैनावलाय गहां ओइ फंबाय सासेयाथ' बै ससमा गाननाया दल'ल' नै अबस्था गैया रावबो बासिखायाखै माने एकदम आंबो अबस्थायानो गैया ओमफ्राय नैबे फंबाय सासे उनबेसे सयबार बैथिं माखासे ओइ नै सानैया हाग्रा बिसोर नङा सानैया बै बिसोरबो हाग्रानिफ्रायसो फैदों दा आरो बै हाग्राजों सानै खिनो खारलांदों सासेया फोरो नै खिना फैबायबा मोनासै रुमखौ खिनोथ' नंदोंमोन खिन्थु सिट मोनाखै आरो लाइन पाटिना दंबाय थायो पाटाप लायलांदों इनाथ' सासेनिया दा जिरायना थानायनिया जालायदों नामा अबस्था गैयै जाजना दं ओरै उनथिंजाय शुटिं लागासिनो दं आं नोंथांमोननो देखायहरनि सानैया आरो खिनानै फैगासिनो दं हाग्रानिफ्राय रोमै नुगोन गासिबो अबस्था गैयै जाजोबना दङ माब्रै जाखो मिथिया जायखिजाया हटेलाव ओंखाम जानाय जादों नालाय बेनिखायनो जादों जानांगौ ओइ सानै खिनानै जोब्बाय जोबनायनि ना I love you फंबायमोन ओरैजाय जोंहा मानाव गेदेर आदा बिग्राय बिथाङाबो दंफैयो आदाखौ उन्दैयाव लोगो मोन्दोंमोन बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनफिनबाय गोजोननाय बावदों आदाया जोंनि एलबाम शुटिंखौ नायफैनायनि थाखाय नै ओरैजाय गासिबो दंजोबो दे आदा दे जोबनायनि थाखाय ओइ बाबु दे बाबु दे बाबु बिराद खस्थ' मोनदोंलै बाबु एलबामा जोब्बाय बिनिफ्राय साननैसोनि गेजेरावनो नुगोन नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना मा चेनेलाव नुगोन SN Khungur इउटुब चेनेल बेवहाय नुगोन बे मिउजिक भिडिअखौ बेनिफ्राय नोंथांमोनखौ जेब्ला नुनो गोनां रिलिज जानो गोनां बे समाव आं मोनसे भिडिअ लाबोगोन अब्ला नोंथांमोना थारिख आरो समखौ मोनथिगोन बबे समाव रिलिज होनाय जागोन नोंथांमोनखौ बयखौबो नायनो थाखाय खावलायबाय फट' लागासिनो नै बिथाङा सासे डिरेक्टर एक्टर आरो मोजां देंखोगिरि जोंनि बर'नि बिथांनि माखासे मेथाइफ्रा खोब जोंनि बर'नि देंखोजों सोमोन्दो गोनां ट्रेडिसनेल गारांनि जायो ट्रेडिसनेल देंखोनि जायो बिथांनि कम्प'ज खालामनायफ्रा बिथाङा जोंनि सासे बर'नि मुंदांखा एक्टर लोगोसे डिरेक्टरबो सासे मोजां करिय'ग्राफार आरो देंखोगिरिबो आरो मानगोनां आदा बिगाय ब्रह्मबो दंफैयोमोन नोंथांमोना नुखाबाय जानांगौ एसे समाव सिगाङाव बाबुआबो क'क्राझारनि बे बाबुआ गथ'थार आरो बे बाबुखौ लोगो मोनदों आङो गोसो दंबोला नोङो नांगाला नामुथ' मोलोला फोलो फोफा होननाय एक्टरा बे बाबुआनो क'क्राझारनि फंबायखौ लोगो मोनलायबाय जोङो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ एलबामाव जोब्बायबो जों दा दोनो मालाला जिंगि नम्बुरि गेनेंगे नाङोला जिंरि बुदि होननाय मेथाइखौ जों खनलांबाय थासिगोन आरो रायजोफोर नै फट' साफायनायनि स्टाइल नायनोबा नै रायजोफोर फट'खौ माबायदि साफायदों जाबाय नामा गासिबो दलद मेंग्लु जाजोब्बाय नै आयो आयो बाबुमोन आयो
मानावसो लागा जागोन जों मेंनायखौ दोनदो मेंबाय जोङो दा फैगासिनो जोबनायनि फै आदा फै आदा बिग्राय नै जोङो दा पुष्पा ना सुषमा पुष्पा नोंनि नामा पुष्पा बै सासेनाव हाबिला गोसोआ मानो बिदि जायो होननायसो नैबे उननि न'आ मानब लाबलि मोनानि मानब लाबलि बयबो सिनाय जानांगौ बिथांमोनानि न' बियो ओइ नै बाबुआ आमाय मोजां ना खबरा मोजां नै आमाया एकदम बिसोरा अबस्था गैया जाना दं नै अबस्था गैया जाना दं आमायाबो मेंबाय हला हल नोंना गवासैना सिंथिंजाय जों माने मैया ओंखाम जानानै बयबो खिनाय जादोंमोन दिनै होमबाबो जेने थेने बयबो खस्थ' खालामनानै दिनै कमप्लिट खालामबाय आरो हामबायबो मुलिबो जाबाय बयबो आइ हाबाब ना आमाय नोंसो होदो ना ओइ मा आबौ होनो आमायखौनो मामायसो होननांगौ दा आंखौलाय आमाय मामाय बाय बाय रायजोफोर